आङो बर'नि ट्रेडिशनेल फक मिउजिकखौ रिमिक्स माखासे आखायाव फैनाय फैनायखौ दामनो सानदों। गोरोन्थिफोर जायोबा एसे निमाहा खालामदो रायजो राजा आइ आफाम। आं दा एसे दामनायनानै खोनासंहोनोसै जायोना जाया। सेरजाजों मोनसे नेपालि मेथाइ देंखो माने नेपालि देंखो माने मेथाइखौ आङो दामनानै एसे खोनासंहोनो नागिरदों। जायो जाया भुलफोर जायोबा एसे निमाहा होनांगोनलै आइफोर आफाफोर।